खौरां बिजोंनि मोनसे गेदेरथार बाख्नायजाथाव हाबा अर्थात खौरां बिजोंनि मोनसे पावारफुल गोहो। औ नोंथाङा खोनादों थार बाथ्राखौनो आरो बे बाथ्राया थारैनो सैथो। आथिखाल मुगाया खौरां बिजोंनि मुगा होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथाङा लानो हायो गोबां बुजिनो हायो बेसेन गोसा नलेज। खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथाङा मोनफिननो हायो माबा मोनसे गोमानानै थानाय जिरादखौबो। थिग बेबायदिनो थांनाय समबारखालि बेलासि समाव 30 बोसोरसो बैसो जानाय सासे बर' सुबुङा न' आन्दायनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल आन्चलिक एबसुनि मावख'आव दंहैयोमोन। बेनि जोहै गावनि आंगो नखरनि बिमा बिफानि मुं आरो गामिनि थंफोरखौ सोंब्लाबो मोजाङै खोन्थानो रोङैलाय खौरां बिजोङाव फोसावनानै नखरनि सोद्रोमाफोरखौ जानबुं नम्बर होनानै लांफैनो खावलायहरदोंमोन। अदेबानि खौरां बिजोङाव होनाय जानबुं नम्बराव कल खालामना बेंटल आन्चलिक एबसुनि मावख'निफ्राय लानानै थांफिननो हादों आन्दायनानै थानाय फिसाज्लाखौ। लोगोसे आन्दायनानै थानाय फिसाज्लाखौ मोनफिनलांनानै खौरां बिजोंनिसिम साबायखर बावहरदों नखरनि सोद्रोमाफोरा। आंनि बुंनांगौआ बेनो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों आंनि फंबायखौ मोनफिननो हाबाय। दा बिनि थाखायनो आं खौरां बिजोंनि सायाव गोजोननाय थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।